बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। बावैसो सिगां बर' हारिनि माखासे गानग्रा जोमग्रा, दामग्रा आगजु आरो जाग्रा आदारफ्रा जीआई टेग मोननो हादों। थामहिनबा बर' हारिनि माखासे मुवा बेसादफोर जेरै जथा, गंगोना, गामसा, सिफुं, सेरजा, खारदै, खाम, गंगार दुन्दिया, थरखा, खेरादाफिनि, जोमग्रा, दख'ना आरो इरि सिल्क मुवा बेसादफोरखौ जों बर' हारिनि आंगो मुवा बेसाद होननानै गनायथि मोननो हादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव बर' हारिनि मोनदाइन आयदाफ्राबो जीआई टेग मोननो हाबावबाय। नंगौ, बर' हारिनि दोरोङारि आरो जारिमिनारि बाहायनायफोरखौ जों थारैनो जीआई टेग खालामनो हाजोबमारबाय। नैरोजा 2024 मायथाइनि 3 मेआव बर' हारिनि गानग्रा आरो जाग्रा मुवा बेसादफोरखौ जीआई टेग मोननो हाबावबाय। थारैनो बियो बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। बर' हारिनि मोनदाइन जीआई टेग मोननो हाबावनाय मुवा बेसादफ्रा जाबाय आर'नाइ, नाफाम, अनला, गोखा गोखै, जौ गोरान, जौ गिसि, माइब्रा जौ बिदै, नारजि। बर' हारिनि बेफोर मुवा बेसादफ्रा बर'नि आंगो मुवा बेसाद होननानै थारैनो गनायथि मोनजोबमारबाय। सिगां समाव बेफोर मुवा बेसादफ्रा बर' हारिनिब्लाबो जों बेफोरखौ गनायथि मोननो हायाखैमोन। नाथाय बे बारनिफ्राय थारैनो जों बेफोर मुवा बेसादफोरखौ गोग्गानानै बर' हारिनि एबा जोंनि हारिनि होननानै बुंना लानो हासिगोन। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्तीर लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिगमा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिगमा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।